bara bara sunflamba sima mathang nu jala gasau niya bar hum khabar na ani ji hasukanda jala La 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 गोसोथै आं नोंखौनो गोसोथै आं नोंखौनो गोसोखां आं नोंखौनो गोसोखां आं नोंखौनो गोसोथै आं नोंखौनो आइदि आइया माथो रैसुमैसोलाय बेलासिनानै बहा थांनो दासो आरो बेबायदि ड्रेसजों लावगा नोंबो जेरै न' नागारना रां खामायनो मालायनि बान्दा जानांदों आंबो बेबायदिनो आं दिनै न' नागारबाय लावगा दा आं बबेयाव थांगोन बेनि जेबो थं गैया अब्लाथ' बाथ्राया सिरियाससो माथो रैसुमै दाथ' मोनासिगोन आरो नोंथ' हिनजावनि फिसा गोदाव सोराव थांलाबायनायाथ' गाज्रि बाथ्रा रैसुमै नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन आं नों रागा जोङाबा बुं लावगा मा बाथ्रा आं मानो रागा जोंनो नोंहा जे दिनै बेबायदि जाथाय जाबाय आं बेखौ मोजाङैनो मिन्थिगौ नोंथ' सिगाङाव बिग्राय साबखौसो मोजां मोनोमोन नाथाय नों बेखौ बोरै नागारखो नंगौ सिगां आंनि मोजां मोननाया बिग्रायानोमोन नाथाय आंनि जुलिनि रादाया गुबुनजों जाबाय एसे मोजां मोनलायनाय बिग्रायखौ नागारनानै नों मालाय बोरैथो फैलावखौ जुलि लानो हाखो बिग्रायखौ नागारनायनि जाहोन दङ मानोना जों सानैनि मोजां मोनलायनायखौ लानानै मान सनमान आरो समाजाव जोंनि थाखाय दावराव दावसि जाबायमोन बिग्रायखौ एसेबां दिन नेबाय नाथाय गैया गोजौ हाजोआबो आंनि जायगायाव जानायमोनब्ला बेबो रागाजोंनो लुंहेलांगौमोन नाथाय आंहा बिग्रायखौ फोथायनाय दंमोन बियो सानसेब्लाबो फैफिनगोन होननानै नाथाय एसेबां दिन नेबाय ना बिनि खौरां मोनो ना बियो फैयो बेबायदिनो आंनि आइ आफाया आंनि जुलिनि खोथा सानना खाफाल हमनो गोनां जादोंमोन सानसेखालि बिग्रायनि लाइजाम फैयो बेयाव लिरहरदोंमोन रैसुमै नों आंखौ बावलांदो बे दिननिफ्रायनो आंनि बेखौ नेनानै थानाय सिमाङा जोबनानै फैयो आंथ' आरो हिनजावनि फिसा बिखौ लामा नायैनो आंनि आइ आफानि गुबुनजों खानाय रादायनि बिसनि बिदैखौ गोसो खुसियै लोंनो गोनां जादोंमोन मा बिदिब्ला नों बिग्रायनि हरनाय लाइजामफोरखौ मोनजोबाखै नामा माबायदि लाइजाम बिग्राया आंनो गांबेसे लाइजाम लिरदों आं बेखौ मिन्थिया 5 बोसोरनि उनाव बिनि आं गांसेल'सो लाइजाम मोनदों बेखौबो पापायासो आंनो होफैदों नोंथ' राहा गोमाजानाय बायदि जाबाय बिदिब्ला आं नोंखौ उइभिं सेन्टाराव दोनलांनोसै नों बेयावनो थाहैनो हासिगोन फैदो
रिमा नोङो एगजामनि फर्म फिलआप खालामहैबाय नामा आयौ फाग्लि आं खालामहैनो मोनाखै लास्ट डेटआ मालाथाय बे साननैसोआवनो आयौ फाग्लिफ्रा आदा लगाव फैदों हनै आयौ जाला मेला एदाव जायाहाय सोरबा सोरबा रागा जोंसोगारो नंगौ नामा आदा लगा जि साइज नुदोंहाय नोंखौ आयौ फाग्लिया गियाबोहाय बुंगारबायसो आयौ बोरैबा नुथारबायहाय जन लिभार बायदि ओंहाय जिबौ दन्दानि रागाखौ मिन्थियाखै नोंसोरो रागा जोंबा मिन्थियाला सिख्ला सिख्ला जि फोजोबफोर गारगोनलां जिबौ दन्दानि रागाखौ मिन्थियाखै सालाफ्रा रागा जोंबा सिख्ला सिख्ला मिन्थिथारनाय नङालै आं है है नै सालाफोर आदै खुलुमबाय आदै आंनि मुङा लावगा मानोथो फैदों सोरखौ नांगौ मा खालामनो फैनांगौ गैयाबाबो फैनांगौ जाबाय माखासे जाहोनफोरानो माने आंखौ दैदेनबोनाय जाबाय मा आदिया दासान्दि फिसाजोनाव आलासि जानो थांथाराखै नामा आं थांनो थाङैखौ मानो नांगौ थाङाखै गोदाव सोराव बेनिखायनोथ' मिन्थियाखै नोंनि बेबायदि अहंखार आखुनि थाखायनो आरो फिसाजोनिख्रुइ धोन दौलतखौ लानानै देरगानायावनो दिनै फिसाजोनि खाफालखौ जानानै होबाय नोङो मा जाखो आंनि फिसाजोआलाय मा बुखिलाबायखो खर' गाज्रि नङाथ' बखिलाबायनाय नङा आदै रैसुमै आरो बिग्रायनि मोजां मोनलायनायनि बाथ्राखौसो बुंदों आं आदै बिग्राय आरो रैसुमैनिसिम गांनै लाइजाम लिरहरदोंमोन ना गांसेया हास्थायनायनि गांसेया नागारनायनि नागारनाय गांसेखौ दिन्थिनानै नों बेखौ गुबुनजों हाबा जाहोबाय आरो गुबुन गांसेखौ नों मा खालामखो बिसिना गारबाय ना सावनानै हाथफ्ला खालामखो बेबायदि खुदनिथि हाबाया दिनै सानैनि जिउखौ बरबाद खालामबाय गोरिबखौ गोरिब होननानै दा मुगैलै हंला माहाजोन माब्लाबा समाव गोरिबाबो धोनि जानो हायो मा जाखो आंनि फिसाजोआलाय मा जानो जेबो जायाखै मात्र बिनि हौवायाल'नो बेखौ न'निफ्राय होखारहरदों मा आं बेबायदि गोरिब मानसिनो आंनि फिसाजोखौ हरनांगौमोन नामा खर' गैयि बिग्राया बै समाव गोरिब होननानै नोंनि फिसाजोखौ बिदोंमोन नामा दिनै नोंसो माहाजोन ना बिसो नोंनिख्रुइ धोनिसिन थांनानै रैसुमैखौ अइभिं सेन्टाराव खौरां लाहै फै आदा थौ फंबाय मालिकआ दंना गैया दङ साहाबा दङ हाबफै ओइ लावगा आदा
सियार गंनै लाबो सियार जिराय जागोन दे बिग्राय नों गाज्रि हाबा मावबाय नों सासे मानसि नङा नों सासे समाजनि आरो आयेननि नोजोराव दायनिगिरि जुदि नोंनि थाखाय रैसुमै आरो फैलावनि संसारा गावस्रादोंब्ला मोनथिना लाखा बाथ्राया नोंनि थाखाय मोजां जानाय नङा मा नोंहा बखिलाबायनाय गोसोनि बेमार जायाखैथ' आं जेब्ला सोंगोन अब्ला नोंहा बुंनो फंसेबो राव मोननाय नङा बिग्राय नों दा होख्राव बे बाथ्राखौ आंसो नोंनाव सोंनांगौमोन नाथाय सोंदों रैसुमैखौ गुबुनजों मानो हाबा होखो गोरोन्थिखौ नों मानो मावा सम गैया आंहा बेफोरखौ साननो आरो सोरनिबा न'खर गावस्रानायाथ' गोजाननि बाथ्रा हामा बिग्राय बेबायदि खामानि मावनो हामा आच्छा जागोन बिदिब्ला जों फैबाय थ' आदा फै फंबाय हाबनो हागोन ना हाबनो हागोन रैसुमै दङ नामा यं बेहाय बैयाव दङ रैसुमै नों मानो बिदि जाखो आंथ' नोंखौ मोजाङैसो हाबा हरदोंमोन नोंजों आलो गोजोनै हाबा हरजानाया आंनिनो बरादमोन नाथाय दिनै आंनि मेगनाव दुखुनि मोनै बेबो आंनिनो बराद थ' फिसा आंजों न'आव थु रैसुमै थ' आयंसुना न'आव थुफिनदो फिसा हिन्जावनि न'आ बिमा बिफानि न'आ नङा पापा बिहाव बिखुनजोनि न'आसो दा आंनि थाखाय बिहाव बिखुनजोनि न'नि दरजाया बन्द जाबाय बन्द जाखो मा जाखो आंथ' दङ ना थु आंजों थाहैगोन अ आयं रैसुमै सना मानि आंखाल नोमफाया जानो दं लोंनो दं जेनिबो आंखाल गैया थु आयं थु हाबा जाखांनानै बिमा बिफानि न'आव थाहैनांनायाबो गाज्रि बाथ्रा पापा आंनि दंनाय मानियाबोथ' नोंनिबो नों बुंनाय रावा गासिबो गनायजाथाव नङा पापा आं जायखौ मोननो हास्थायदोंमोन बेखौ आं मोनासै आरो नों जायजों आंखौ जुलि खालामना होदोंमोन बेखौ आं लाखिनो हायासै रैसुमै आंखौ हाबा हरखांनायनि उनाव नोंनि आंखौ दुखु सुखु नायनांगौनि बिबाना नोंहा जोब्बाय पापा दा आंखौ नोजोर होनांगौआ नोंनि नङा बे मुगानि आंबो सासे रोंनाय रानाय बर' आइजोसो बे संसारा आंनि थाखाय बेखार नङा फैलावआ आंनि फिसाय बिनि खोथा लाखिनो आं न' नागारदों जेब्ला बिनि रागाया जोबगोन अब्ला आं बेखौ बुजायगोन जुदि बे मानियाब्ला अब्ला बेखौ आंनो नागारगोन नों आंखौ लांनो दा सान पापा